फैसा नांगौ आंनो बाराव फैसा हरा मानो हरा आंनो नांगौ फैसाखौ हाया आं मिथिया आं नांगौ बे सम्पतिया नोंनि नङा बे सम्पतिया आं मावनायजों नों बान्दोलै नों बान्दों हरमालाय ना नोङो नायखोदो गोजौ नायखोदो आयं सिदा नायखो ओरैजाय सिदा नायखो रायजोफोर आंबायदि रावबो फिसा थावन रायजोफोर आंबायदि फिसा थावन दाउ फिसाखौ अननायाव फोन मोनगोन सानदोंमोन आङो बिदैसो गला जाबाय आयै दिनै बोरायखौबो बुथारसैमोन गावनि असे गोरबोनि फिसायानो दिनै गावनि बिफाखौनो बुथारलांबाय रायजोफोर रावबो आंबायदि दावन